एबसुनि थाखाय बर' जाथिया देरसिन ना प्रमद बर'आ देरसिन एबसुनि थाखाय उरखाव गोराया देरसिन ना जाथिया देरसिन बिथांमोना सासे व्यक्तिनि थाखाय जुजिगासिनो दं हारिनि थाखाय जुजियाखै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' जाथिनि थाखाय जुजिनांगौ। हेलौ मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बिपिएफनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारिया इउपिपिएल नि हेंथायै गोबां बाथ्रा बुंदों फारसेथिं जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद थामहिनबा जायखौ जोङो बुङो एबसुनि सायाव गाग्लोबदों आरो एबसुनि सायाव फंसे बाथ्रा सोंदों जे इउपिपिएल खौ बासायनो थाखाय प्रमद बर'नि थाखाय खामानि मावदों ना बर' जाथिखौ रैखाथि होनो जे खामानि मावगासिनो आरो बर' जातिखौ रैखाथि होनो थाखाय सोरजों लोगो जानांगौ बिनि बिषय दिनै कास्टम बसुमतारी सारा एबसुनिसिम सोंथि खालामनायखौ जों नुनो मोन्दों रायजोफोर। अब्ला रायजोफोर आंनि टपिकखौ आं गोलाव खालामाजासे जे बिपिएफनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारी सारा दिनै एबसुनिसिम लोगोसे इउपिपिएल नि फारसे मा बाथ्रा बुंनायखौ बे भिडिअ क्लिपखौ आं स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना नायलांदो आरो खोनासंलांग्रोदो। जोंखौ बिपिएफ दोलोखौ आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ लाख लाख बिटिसिनि रायजोफोरा बोर सारस्रिदों बोर होदों नोंथांमोननि दोलोआनो फैथों आरो मोजां खामानि मावथों होननानै जाख्ल'नाय गैया होननानै बिथांमोनहा इलिगेलि फैसा लागासिनो दङ जेरावबो करापसन इउपिपिएल सरकारखौ रायजो राजाया मुगैदों रागा जोंदों दिनै बिपिएफनाव बोर दङ रायजो राजानि नाथाय इउपिपिएलनाव रायजो राजानि रागा जोंनाय आरो मुगैनाय इउपिपिएलनाव दङ। दिनै जोङो रायजो राजानिफ्राय ब्लेसिं रिलि लादों रायजो राजानि बोरा जोंनाव दङ। बिथांमोना जि खोथा बुंदों 15 बोसोराव हाग्रामा महिलारि सारा जेबो मावाखै एभिडेन्सखौ खिन्था मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा 15 बोसोराव 9टा बडलेण्ड गेस्ट हाउस लुदों भारतनि गुबुन गुबुन जायगायाव नङा होमबा क'क्राझाराव मेडिकेल कलेज लुदों क'क्राझाराव एयारपर्ट लुदों CIT लुदों जि जायगायाव फुटबल खेल आंनिनो लोगो सांग्रां ब्रह्मआ होबाय थायो बे स्टेडियाम साइ स्टेडियाम जेखौ बिथांमोना ड्रनजों खेबबाय थायो बे साइ स्टेडियामाबो हाग्रामा महिलारि सार खुंनाय दुलाराय बर' फरायसा आफादा गुलि मिथिं जाबाय थायो बड'फा कालचार कमप्लेक्स गौरां दैमानि खाथियाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार लुनाय उदालगुरिनिफ्राय तामुलपुरसिम जि लामायाव फुरा इउपिपिएल एबसुआ लिरला जोबनानै दाबाय इउटि रड बेखौबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार खालामनाय चिराङाव 14 चिराङावबो गोलैयो खोमा चिरां डिस्ट्रिक्टआव भारतनि बयनिफ्राय लंगेस्ट गामि ओनसोलनि दालां जायखौ हाग्रामा ब्रिज होनो आइ पवाली दैमानि सायाव गंनै दालां दङ बे दालाङा ब्रह्मपुत्र दालांनिफ्राय 200 मिटार गोलाव वर्ल्ड रेकर्ड माने इन्डियानि रेकर्ड बे दालांखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा लुनाय नङा होमबा दिनै मोनब्रै चिरां डिस्ट्रिक्टआ गोदान जादों गोदान अफिस जादों हाग्रामा महिलारि सारनि थाखाय जादों बाक्साया गोदान डिस्ट्रिक्ट जादों परबतजराया गोदान साब डिभिजन जादों बेफोर सब हाग्रामा महिलारि सार लुजोबनाय गोजा जों दाखालि बावै RTI मारिदोंमोन बिक्रम दैमारिजों आंजों प्रमद बर'आ गोदान लामा बानायनाय दं नामा होननानै RTI आव होनदों प्रमद बर'आ बे 5 बोसोराव दोंसेल' गोदान लामा बानायदों क'क्राझार फ्लाइअभारनि खाथियाव अबा FCI माबा मोनसे खुलिदोंनो बेयाव गोदान लामा बानायदोंनो बेल' प्रमद बर'नि गोदान लामा बानायनाय जेराव लामा गैया लामा गोदान बानायनाया बाखि लामाफ्रा रिपेयारिंल' बिथांमोना खालामदों बडलेण्ड गेस्ट हाउसखौ रिपेयारिं खालामदों लामाखौ रिपेयारिं खालामदों गोदान दालां लुवाखै दिनै बिसिबां बेन्सार स्कुल बेन्सार कलेजफोरा सरकारि जादों हाग्रामा महिलारि सारनि समावसो जादों दिनै गोदान डेभेलपमेन्ट जेबो खामानि मावनो हायाखै बिथांमोना खेला आरो मेला खुंनानै कररपति जाजोब्बाय प्रमद बर'जों थाफाग्राफोर प्रमद बर'आ दिनै रायजो राजाया थिरांथा लाबाय सोर मावदों सोर मावाखै रायजो राजानाव थांनानै सोंहैदो साफ्रोमनिबो गोरबोआव दंखायो जे 15 बोसोराव हाग्रामा महिलारि सारा जेरैबायदि खामानि मावदोंमोन दिनै बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोरा नोरजिया जाबाय गिदिर खामानिखौ बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोरा मोनला लामा दालां बाहेरानि मानसिफ्रासो फैजोब्बाय बेखौ दिनै कन्ट्रेक्टरफोरा रागा जोंनानै दं बेन्सार स्कुलनि मास्टारफ्रा रागा जोंनानै दङ सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा रागा जोंनानै दङ गोदोहाय ICDS मिड डे मिल आरो हेल्पारफोर जाय स्कुलाव ओंखाम सङो बिथांमोनहा बिटिसि सरकारनिफ्राय दरमाहा होयोमोन बिथांमोनहा 1500 दरमाहा बिटिसि सरकारनिफ्राय फैसा होयोमोन बेखौ प्रमद बर'आ स्कुलनि ओंखाम संग्रा मिड डे मिलनि फैसाखौबो दाननानै गाव जानानै थादों दिनै बिथांमोननोबो फैसा होनो हायाखै मिड डे मिल आरो ICDS फोरनो दा ओंखायनो मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरखौ प्रमद बर'आ नोरजिया खालामबाय मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरा दिनै फोरोंगिरियानो जा लेखा गोरों लाइमोन सेंग्राफोरानो जा कन्ट्रेक्टरफोरानो जा बिजनेसमेनफोरानो जा सब थिरांथा लाबाय एबारनि इलेक्सनाव बिपिएफनो भट होगोन आरो बिपिएफखौ देरहाहोगोन मानोना दाखालि बावै कुसुगावआव जाय बिमाया गावनि फिसा हौवाखौ फरायनाय समाव
गोजां बोथोर समाव 3टा 4टायावनो फोजानानै बिमायाबो थाफायोमोननो फिसा हौवाखौ मोजां लेखा गोरों खालामबाय दाखालि बावै 3rd ग्रेड 4th ग्रेडनि साख्रि ओंखारबाय इन्टारभिउआव पास जाजोब्बाय नाथाय लास्टआव UPPL प्रमोद बर'नि सरकारा 8 लाख थाखा ना बेसे थाखा बिदोंनो आरो बै UPPLनिनो लिडारमोन 8 लाख थाखा होनो हायिनि थाखाय लेखा गोरों फिसा हौवाया साख्रि मोनासै बै बिमाया गाबै गाबै बुंबाय UPPLनि लिडार जानानै दिनै साख्रि मोनासै 8 लाख थाखा बिजाबाय बिथाङा दिनै BPFआव फैबाय आरो बै बिमाया बुंदों साफ्रोमबो बिमाफ्रा थांखि लादो साफ्रोमबो लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफ्रा थांखि लादो साख्रि मोननांगौब्ला थाइसे थाखा फैसा होआमालासिनो साख्रि मोनगोन हाग्रामा महिलारि सारनि सरकार समावसो प्रमोद बर'नि सरकारा लेखा गोरोंनो आरो मोनथावथावफोरनोबो साख्रि होआ अकल फैसा गोनांफोरनोल' साख्रि होयो होननानै बै बिमाया गाबै गाबै खावलायदों आरो बे बिमानि गाबै गाबै खावलायनायखौ जोंनि BTCनि सेंग्रा सिख्ला लाइमोनफ्रा बुजिगोन आरो साफ्रोमबो बिमाफ्रा बुजिनानै नांगोलनि सावगारियाव भट थुगोन जों बेखौ मिजिंथिनाय थाबाय साबायखरा प्रमोद बर'आ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ साबायखर बावनांगौ जाय BCDCनि सेक्रेटारि जादों BCDCआ बिटिआर सुक्तिजों जानाय BCDC नङा BCDCआ जादों BTC सुक्ति BLT सुक्ति खालामनानै आरो मा होनो बेयावसो लिरनाय दङ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा 2012आवनो बड'लेण्ड काउन्सिल भिलेज एक्ट पास खालामदों 2012आवनो जोंनि BCDCआव सेक्रेटारि जानांगौ होननानै आयेन पास खालामनानै हरदों बै समाव गभर्नरा सहि होथ'वाखैमोन ओंखायनो एसे गोबाव जादों दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा 99 पइन्ट BCDCआव जोंहा सेक्रेटारि जानांगौ आरो BCDCआव सासे सेक्रेटारि होनांगौ होननानै साख्रि थिसननांगौ होननानै 90.9% खामानि मावखालांखाजोबदोंमोन दिनै जास्ट 1%ल' क्रेडिट लानो थाखायल' UPPLआ होफैदों हाग्रामा महिलारि सारा सोरजिनाय BCDC सारा BTCआव 415टा BCDC दङ मोनबा टाउन कमिटि दङ गसाइगाव बासुगाव ओमफ्राय बिजिनी गरेस्वर आरो टंला बे मोनबा टाउन कमिटि मोनसे क'क्राझार मिउनिसिपालिटि गासै 421टा बे टाउन कमिटि बे BCDC बेखौ हाग्रामा महिलारि सार सोरजिनायसो बेखौ UPPLआ सोरजियाखै दिनै जाय साख्रि मोनदों प्रमोद बर'नि सरकार समावबो फैसा होनानै नोंसोर साख्रि मोनदों नाथाय हाग्रामा महिलारि सारखौ साबायखर बावनांगोन दिनै BCDCनि जाय मेम्बार जानानै दङ चेयारमेन जानानै दङ बे BCDCखौ हाग्रामा सारासो सोरजिनाय बिटिआर सुक्तिजों BCDC जायाखै बिटिआर सुक्तिजों BCDCनि सेक्रेटारि साख्रि मोनाखै BLTनि सुक्तिनि मा होनो BTC सुक्तिजों 5.4आव लिरनाय दङ जे BTCआ CSB दाना लानानै 3rd ग्रेड 4th ग्रेडखौ साख्रि सोनो हागोन बिटिआर सुक्तियाव 3rd ग्रेड 4th ग्रेड साख्रि सोनो हागोन होननाबो लिरनाय गैया BCDCबो जेबो लिरनाय गैया ओंखायनो दिनै जाय साख्रि मोनदों दिनै जाय साख्रि होनो हादों होननानै गावसोरनो बुंनानै लादों साख्रिखौ होनो हायाखै बिसोरो किन्तु प्रमोद बर'आबो दिनै साबायखर हाग्रामा सारखौसो बावनांगौ मोनफ्रोमबो UPPLनि BCDCनि चेयारमेन मेम्बारफ्रा हाग्रामा सारखौ साबायखर बावनांगोन मानोना हाग्रामा सार सोरजिनाय BCDCनि मेम्बार चेयारमेन सेक्रेटारि नोंसोर जानानै दङ हाग्रामा महिलारि सारा सासे संग्रामि नेता आरो बड'फाजोंनो फ्राय बिथाङा समराव समरि फैनाय आरो दिनै जों मानिनांगोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बर' लेंगुवेजखौ 8 सिडुलाव सोदों आरो जोंनो BTC 6 सिडुल होफैदों बर'नि बयनिफ्राय ग्रेट एचिभमेन्ट आरो बर'नि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि उनाव बयनिफ्राय देरसिन लिडार जोंना मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा गावखौनो माहारियारि आफाद होनना बुंनानै लायोब्ला बिसोरनि रला गेजेरनि जानांगौ दिनै UPPLनि जानानै बांसिन बुंनाय UPPLनि जानानै बांसिन खामानि मावनायखौ जोङो नुबोबाय थानो हायो ओंखायनो बेबादिब्ला माहारियाव खौसेथि जाया दिनै हाग्रामा महिलारि सारा दा नङा गोदोनिफ्रायनो खावलायदों जेला 2020आव हाग्रामा महिलारि सारा 17टा MCLA मोननानैबो सरकार दानो हायासै UPPLआ अकल 11टाल' मोनदोंमोन अब्लाबो हाग्रामा महिलारि सारा लाइजाम लिरनानै बुंदोंमोन मोननै दोलोजों सरकार दानो हायो नामा होननानै बै समाव UPPLआ नेवसिदों दुलाराय बर' फरायसा आफादा नेवसिदों नङा होमबा आरो साननैसो सिगां ज' जादो नोंसोर 20टा गेलेदो जों 20टा गेलेदो सरकारखौ गारनानै फै होनदों हाग्रामा सारा स्पष्ट खोथा बुंदों नाथाय UPPLनि दैदेनगिरिफ्रा सरकार गारनानै फैया बिथांमोनहा बेबादि थाबाय दिनै बिथांमोनहा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ बुंनो नागिरो ज' जानाया होननानै दिनै जाय ज' जानो हाग्रामा सारा थिनदों बिथांमोनहा फाव फान्दायनानै लांजोब्बाय ओंखायनो हाग्रामा महिलारि सारा जि खोथाखौ बुंदों बेनो स्पष्ट बेनो सैथो लाइजामखौ 2020आवनो लिरदोंमोन आरो 20टा गेलेनांगौ होननानै हाग्रामा सारा खावलायदोंमोन एबसु आरो UPPLआ बेखौ बिथांमोनहा जोगारदों
आरो दिनै इउपिपिएलआ जेनखागोनखौ मिथिनानै प्रमद बर'आ गावहानो समस्ति गैला गावहानो गेलेनो हाला रायजो राजाजों रागा जोंजाबाय मुगै जाबाय इउपिपिएलआ बे समाव बिथांमोना जोंखौ खावलायफैदों अब्लाबो जोङो बिपिएफ जानानै ज' जाजानायखौ जों लुबैयो नङा होमबा ज' जाजानायखौ जों लुबैयो नाथाय जेरैबादि माहारियारि आफादफ्रा रल लानो नांगौ 99.99% इउपिपिएलनि जानानै खोथा बुङो इउपिपिएलनि हदाय डिफेन्सिभआव थायो दिनै जाथिया देरसिन ना प्रमद बर'आ देरसिन एबसुनि थाखाय बर' जाथिया देरसिन ना प्रमद बर'आ देरसिन एबसुनि थाखाय उरखाव गोराया देरसिन ना जाथिया देरसिन बिथांमोना सासे व्यक्तिनि थाखाय जुजिगासिनो दं हारिनि थाखाय जुजियाखै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' जातिनि थाखाय जुजिनांगौ नाथाय बिथांमोना बर' जातिखौ बासायनो जुजिनांगौ नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा प्रमद बर'खौ बासायनोसो जुजिगासिनो दङ ओंखायनो प्रमद बर'आ देरसिन ना जाथिया देरसिन जुदि जाथिया देरसिनब्ला बिटिसि बासायनायनि सार्थआव बिपिएफखौ सापर्ट होनांगौ आरो जुदि जाथिनिफ्राय प्रमद बर'आ देरसिनब्ला बिथांमोना इउपिपिएलखौ सापर्ट होनो नांगौ प्रमद बर'खौ सापर्ट हो ओंखायनो आंनि सोंथिया नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनाव बेनोल' जाथिया देरसिन ना प्रमद बर'आ देरसिन जुदि जाथिया देरसिनब्ला बिटिसि बासायनायनि सार्थआव दुलाराय बर' फरायसा आफादा बिपिएफखौ सापर्ट होनांगौ आरो नङाबा बिथांमोनहा इलेक्सनाव बाहागो लायामालासिनो दलर थानो नांगौ आरो जुदि जाथिनिफ्राय प्रमद बर'आ देरसिनब्ला जाथिया जि जायो जालांथों नाथाय प्रमद बर'आल' लिडार जाना थानांगौ सानोब्ला बिथांमोना प्रमद बर'खौ बासायनो थाखाय खामानि मावब्लानो जाबाय जोंनि जाथिनि मेलेमजिबि सानसुमैफ्रा बिजिरगोन सानगोन आरो बिटिसि बासायनांगौनि सार्थआव बिथांमोना थांखि लागोन अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय नुखाबाय नङा होनब्ला दिनै जोंहा बिपिएफनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारी सारनि बुंनाय बाथ्राफ्रा जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबां गनायजाथाव आरो बेसेबां बाख्नायजाथाव बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर लोगोसे थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा मा खामानि मावगासिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बुंनाय बाथ्राफ्रा बेसेबां गनायजाथाव जोंनि बर' हारिनि थाखाय थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा प्रमद बर' सारखौ बासायनो जे भटनि दाबिदार खालामदों नामा बेखौबो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय थारैनो कास्टम बसुमतारीनि बुंनाय बिबुंथिया जोंनि बर' हारिनि थाखाय बेसेबां गनायजाथाव बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो दाबा अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब